2025 हारिनि साबसिन बोसोर जागोन, जाफुंसारनायनि बोसोर जागोन आरो बेयाव जोंनि एचिभमेन्ट जोंनि गोल गंबा इउनिभार्सिटिनि बिगोमा जासिगोन। आदि हाग्रामा महिला बिथांमोननो बिटिआर जेबोआनो गैया। हेलौ मानगोना रायजो राजा आरो लोगो नोंथांमोनखौ बे आंनि बस्क'बर इउटुब चेनेलाव बरायग्रोनानै खुलुमग्रोनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांगोन आरो दिनैनि गुबै टपिकआनो जाहैबाय जोंहा दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरि बा प्रेसिडेन्ट जोंहा दिपेन बर' सारा दिनै बड'लेण्डनि थाखाय मा बाथ्रा बुंखो आरो जोंनि बर' रायजो राजाफोरनि थाखाय मा बाथ्रा बुंखो नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों नुलांनो मोनगोन। थारैनो दिपेन बर' सारनि बुंनाय बाथ्राया बेसेबां सैथो नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों जोबनायाव नोंथांमोना नायखांनानै कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय। दिनै बिटिआर गोरोबथाया 5 बोसोर जोबनो थांगासिनो आरो बे 5 बोसोरसिमाव जोंहा मानाव गेदेर दुलाराय बर' फरायसा आफादनि दिपेन बर' सारा दिनै नेनानै दंमोन जे बर' हारिनि थाखाय बेसेबां खामानि मावगोन बे बिटिआर गोरोबथानि गेजेरजों जे बर' हारिनि थाखाय देरनाब्ला रन्जन दैमारि सार आरो लोगोसे गासै एनडिबिफ्रा उदां जानायखौ बिथाङाबो मिजिंथिदोंमोन आरो जों बयबो रायजो राजाफ्रा मिजिंथिदोंमोन। अब्ला नोंथांमोना नायलांबानो जाबाय जोंहा मानाव गेदेर दिपेन बर' सारनि बिबुंथिखौ। दिपेन बर' सारा दिनै मा बाथ्रा बुंखो जोंनि बर' रायजो राजाफोरनि थाखाय दुलाराय बर' माहारिनि थाखाय बिथाङा मा बाथ्रा बुंखो आरो बड'लेण्डनि थाखाय मा बाथ्रा बुंखो अब्ला आङो स्क्रिनाव होगासिनो नोंथांमोना नायलांबानो जाबाय। 2025 हारिनि साबसिन बोसोर जागोन, जाफुंसारनायनि बोसोर जागोन आरो बेयाव जोंनि एचिभमेन्ट जोंनि गोल जों आदाय खालामनानै बिख'नानै समाधान खालामनानै लानांगोन आरो बे एसेटनि गेजेरजों फिउचाराव हारि दानायनि थाखाय आरोबाव खामानि मावलांनांगोन। आं बेखौनो दिनैनि बे सावरायनायनि गेजेरजों आंनि जि मोन्दांथि आंनि उपलब्धिया बुङो आरो आङो गोबां आत्मबिस्सासि गावखौनो आङो फोथायो आरो जोंनि दैदेनगिरिफोरा जि मोनसे जोंनो बिसास होदों जोंनि एबसुनि मावथि दैदेनगिरिफोरनो बे बिसासनि गेजेरजों जों हाबा मावलांनांगोन। मोनफ्रोमबो दखरायाव मोनफ्रोमबो जिल्लायाव बेबायदि फिसा फिसा हाबाफारि माने साहा लोंनानै हारिनि खोथा सावरायनाय, जेंनानि खोथा सावरायनाय, बिथांमोननि एक्सपिरियेन्सनि बागै जोङो मिथिनाय आरो बिथांमोनखौ मान होनाय बे कन्टिनिउसलि जानांगौ। आं बेखौ गोजोन्थों। गंबा इउनिभार्सिटिनि बिगोमा जासिगोन। आदि हाग्रामा महिला बिथांमोननो बिटिआर जेबोआनो गैया। बिथांनि बुंनाया सैथोना रायजो राजाफोर? जेबोआनो गैयानो। दिनै गोबां गोरों-गोरा इन्टेलेक्सुवेलफ्रा बुंदों बे सुक्तिखौ लानानै जे बिटिसि हिसाबै सासन खालामनायमोनब्ला 50 बोसोरनि उनावबो जिखिनि मोन्थायखौ जों मोननाय नङामोन बे सुक्तिनि गेजेरजों सानसेयावनो बे मोन्थायफोरखौ जों मोनदों, बे सुबिदाखिनिखौ जों मोनदों। अब्ला मानगोना रायजो राजा आरो लोगो नोंथांमोनाथ' खोनाखाबाय जोंहा मानाव गेदेर दिपेन बर' सारनि बिबुंथिखौ। दिपेन बर' सारा मा बाथ्रा बुंखो नोंथांमोना थारैनो खोनाखाबाय आरो बुजिखाबाय। नोंथांमोना बेखौ सायख'नानै आरो बेसेबां सैथो बाथ्रा बुंदों दिनै दिपेन बर' सारा बेखौ नोंथांमोना सायख'नानै आरो बड'लेण्डनि थाखाय बेसेबां सैथो बुंखो आरो जोंनि बर' हारिनि थाखाय मा जौगानायनि बाथ्रा बुंखो नोंथांमोना बेखौ कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय। अब्ला आङो दिनै भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम आरो चेनेलखौ मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय।